ओमफ्रायहाय जोङो बे सप्ता मोनथामनि सिगां बे न'खराव दानि बे बेयाव जानायनि सप्ताथामनि सिगां बेनिफ्राय जोंनि बे बारियावनो गय माबा थालिर जाफैदों अब्ला जोंनि हौवाया बेखौ दावराव खालामनानैहाय बेखौ हुदोंमोन हुनायावनो ओमफ्राय बे जोंनि न' खाथियावनो बे आनै मोना जेने थेने बिनि माबानानै आगान मुखे माबानिफ्राय बासायदों जेन थेन माने थस सेरबाबो होसोयो राव होनोबो हाया ओमफ्राय आनै मोना मिथियामोन थस सेरनानैहाय हाल्ला खालामबाय बेयावनो लगे लगे आनै आमाइखौ होसोलांबाय ओमफ्राय गोरलै फिसामोन सासे दङमोन जेने थेने बिसोर औवा गुदि एरस'नानै जेने थेने जिउ बासायबाय अब्ला बे समावहाय आंनि फिसालायाजों आंनि हौवाया खारबोनायावहाय दानिया आंनि फिसालाया आंखौ गाबज्रिबा मामा नोङो न' सिंनिफ्राय ओंखारबोदो होनबाय अब्ला बे फिसालानि राव खोनानायजों लोगोसे आंनि फिसालाखौबो होसोबोबाय जेने थेने ओमफ्राय बेखौ होसोनानैहाय जेनेबा बे समावनो आंबो न'निफ्राय जेने थेने ओंखारनानै खारबोनो हादों ओमफ्राय मैदेराथ' बेसे पास सय माबाल' जागोन एसेबांल' गोजान आरो होमबानो माने फैबानो माने आङो एकदम मोनथासिगौमोन ओमफ्राय बे जेने थेने होमबा आङो खारनाय समावहाय आरो न' सासे बे खाथिनि सासेया थस सेरना होबाय अब्ला मैदेरा थाथाबनानैहाय बेखौ नायहाबबाय थाबाय अब्ला बे समावनो आं खारग'नो हाबाय आरो होमबा जेब्ला आं खारग'नानै उनावहाय जेब्ला बेखौबो आरो होसोफैबाय खाथि फैबाय नालाय बेबो न'खौ माने गिनानैहाय फासयनानै खारदोंमोन अब्ला बे खारनायजों लोगोसे बेनिफ्रायहाय बिसोरनि न'खौ सिफायफैबाय ओमफ्राय बेखौ न'खौ सिफायनायावहाय बिनि हिन्जावा न' सिङाव दंमोन अब्ला बे समावनो बिनि हिन्जावा न' सिङाव थानायावहाय दाना गोरलै फिसा सासे दङमोन 6 बोसोरिया होमबा बे फिसाखौ दाना बिफाया खारनायावहाय ओमफ्राय जेब्ला न' सिङाव मैदेरा माबा सिफायफैबाय अब्ला बे बिफाया आरोबाव गावनि जिउखौनो दान होनानै गावनि फिसा हिन्जावखौहाय बियो न' सिङाव हाबनानै बासायफैदोंमोन अब्ला बे समाव न'खौ हिन्जावखौ बोख्लायनायनिफ्राय आरो न' खाथिनि सासे बिसोरनि न'खौ सिफायनायखौ नुनानैहाय न' खाथिनि सासे आवाज होबाय थसेना होनबाय होमबा बे समावनो बे मैदेरा आरो बैखौ होसोलांबाय माने जायनि आवाज खोनायो जायनि थस सेरो बेखौनो होसोलाङो होमबा बेखौ होसोलांनाय समावसो बे मानसिया बे न' खाथिनि मानसिया बे हिन्जाव फिसाखौ लानानै खारग'नो हाबाय होमबासो बे न' खाथिनि मानसिया ओरैनो बे बमा मोनसे फिसा बे बर'दिनाव गावग्रा बोरमा दङमोन ओमफ्राय बे बोमाखौ मोनसे गावना होनायावसो बेयो गिदिंनानैहाय एकदम गय माबानानै हाग्राथिं खारलांबाय होमबा बे समाव दैखांनानै खालिबो आंबो थैसासै माने खारख'नो हायाखै बे आनैजों आमाइ बिसोर साथामाथ' एकदम आगान मोनसे होबानो मोनोमोन जेने थेने औवायाव एरस'नानै एकदम आवाज बन्द' खालामनानै सिरि थाहाबनायाव जेब्ला बे समावहाय आंनि फिसालाया एसे गोजाननिफ्राय आवाज होबाय आंखौ गाबज्रिबाय थाबाय मामा खारबो बिमाखौ माने गिनानैहाय लिंहरबाय थाबाय होमबा बे आंनि फिसालानि आवाजखौ खोनानानैहाय होमब्ला बियो मैदेरा आंनि फिसालाखौ होसोबाय होमबा बे आनै आमाया बासायबाय नङाबा आनै आमाया गैखालामोन बिदिनखालिहाय ओरैबायदि अबस्था जादों सानफ्रामबो बिदि खहा माने माइ दै बिदिनो खहा जानाय जाहैबाय खहा जानायाव दा आंनोबोथ' बांद्राय एसे जों गैयिनि फिसा मावदोंमोन आरो एसे जादोंमोन बेखिनिखौबो दिनै एसे गाबोन एसे माबानानै लांबाय थादों बिनि थाखाय बाराबो नाङा आंनो अनोबा खालि सोरखार गोदाननि दानिफ्राय थिं बा बान मोननैसो हरबानो जायो बाराबो लुगैयाखै आङो मानि थाखाय जों बायफ्लेजोबनाय नुबाय न'खौथ' बायफ्लेजोबनाय नुदों नुनाया दिन मोनायावबो जों खारना जोबोद आंना आथिंआबो बायनोसैमोन बिमा बुरिखौ बासायनायनि थाखाय उपाय गैया मा खालामनो बायबाबो आङो खारनो हायाबाबो दोलानाय आथिं बायनायखौबाबो लानानै बिदि माबानायाव मैदेरनिफ्राय बासायदों आरो आं ओंखायनो दा मैदेरालाय मासेल'खामोन मासे गिदिर एकदमबारे बे मासेयानो गियाबो ओमफ्राय जेला आं लाइट सुगोन लाइट सुबाबो बेखौबो होसोबोयो ओमफ्राय दा कारेन्टखौबो बस'दों ओमफ्राय आंनि टिभि गोदान गंसे दंमोन बेखौबो गाख्रबलांदों दिन मोनायाव ओमफ्राय दस्रा दिनावबोथ' बिदिखौ नांजायामोन दा बिनि थाखायनो न' खाङाबो बहुद खहा जाबाय माइरङाबो दंमोन बस्थासे आंना बे बस्थासेखौबो लानानै जाहैजोबदों ओमफ्राय दा जोंहा बिदिनो उपाय गैया आरो माथो खालामनो मैया एसे माइरं लाबोदों जानो होननानै बेखौबो लानानै थांजोबदों ओमफ्राय दा मा गामि होनो लावखानसारा होनना बुङो आरो बेखौ ओमफ्राय दा बाराखौबो माबा ओमफ्राय फैगारबाबो मासे फैबाबो जिखुनु खालि गय फांसे बा फांनै बिदि गाफायलांबाय थायो आरो फैगाफ्रामबो माबानानै बिफा बोरायखौबो बेबो गोलैदोंमोन बेखौबो बोखांनानै लानानै खारदों आरो आङो दा जों दा बेयाव बिमा फिसा साब्रै थायो आरो ओमफ्राय दा बिदि जानायाथ' दा आगोलावथ' जानाय नुवाखै जायाखै एखेरायैनो सानथाम दाख्लै मोनायाव दुइथानिफ्राय जादों दुइथानिफ्राय आं उन्दुनो मोनाखै जोंनिया गासिबो उन्दुवाखिसै खारनानै दुब्लिबारियाव दिनै उन्दुबाय गाबोन मालायनाव हरसे उन्दुहैबाय बिदि उन्दुहैनांदों आरो ओमफ्राय दिनै मोनायावसो फैनानै बियो बिदि खालामलांनानै उदपात खालामसिनदों सिखनाजार होनो जाहैबाय आरो बेखौ ओमफ्राय दा बिनिफ्रायनो फैयो जानो हागौ बेखौबो जोंबो मिथिया जोंथ' बिनि हरैजायबो थांखाया थांनाया जोंना बे नुनायखिनियानो ओमफ्राय
दा बेखिनिखौनो बुंनानै आं अननानै थिं बान मोननैसोखौ हरोबाबो मोजां आरो सोरखारनाव खावलायनाय जाबाय ओमफ्राय बिनि बारा आं बुंनो